बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर जाफुंसारनाय गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखाय बे समाव जाफुंसार जानो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गांसे लाइजामा थांनाय 10 फेब्रुआरि 2026 इं मायथाइयाव हादरनि सोलोंथाइ मन्थ्रिनिसिम गोनांथार आयदाफोरखौ बे समाव लानानै बिथांखौ लोगो हमहैदोंमोन आरो माखासे मानि दाबिखौ लानानै बे समाव हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांनाव बे समाव दाबि खालामदोंमोन आरो बे दाबि बायदि हादरनि सोलोंथाइ मन्थ्रिया गोसो होनानै बे समाव हादरनि सोलोंथाइ मन्थ्रिनिफ्राय बड' आयदाखौ गुबुन फरायसालिफोराव बे समाव थिसननो थाखाय एबा मिरुनि फरायसालिफोराव थिसननो थाखाय बिथोन फोसावनायखौ नुनो मोनदों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दाबिखौ खोनासंदों हादरनि सोलोंथाइ मन्थ्रिया आरो बे लेखायै थांनाय 24 फेब्रुआरि 2026 मायथाइयाव हादरनि सोलोंथाइ मन्थ्रिनिफ्राय बे समाव बिथोन फोसावहरदों जे बे समाव CBSE, NCERT आरो KVS आरो NBS दा बैफोर बायदि जे केन्द्रीय बिद्यालय एबा बे समाव मिरुजों दैदेनजानाय जे फरायसालिफोर बे फरायसालिफोराव बे समाव बर' आयदाखौ थिसननो थाखाय बे समाव बिथोन फोसावनायखौ नुनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे समाव दाबि दैखांदोंमोन जे बे समाव बड'खौ MIL साबजेक्ट महरै केन्द्रीय बिद्यालय आरो GNB आव बे समाव थिसननो थाखाय दाबि खालामदोंमोन। नैथि दाबि हिसाबै दंमोन CTET आव बड' लेंगुवेजखौ L1 साबजेक्ट महरै थिसननायनि थाखाय दाबि खालामदोंमोन आरो बेनि अनगायैबो बे समाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, तेजपुर इउनिभार्सिटि, आसाम इउनिभार्सिटि आरो दिल्ली इउनिभार्सिटि बैफोराव बड' आयदाखौ बे समाव थिसननो थाखाय दाबि खालामदोंमोन आरो बेनि अनगायैबो बे समाव सैनिक स्कुलनि एन्ट्रेन्स एग्जाम बे एग्जामखौ बे समाव बर' आयदाजोंनो एबा बर'जोंनो बे समाव बे एन्ट्रेन्स एग्जामखौ लिरनो थाखाय बे समाव दाबि खालामदोंमोन आरो बे दाबि बायदियै बे समाव खोनासंदों हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां धर्मेन्द्र प्रधान बिथाङा आरो बेबायदि बे समाव मोनसे लाइजामनि गेजेरजों बिथोन फोसावहरदों बे समाव डाइरेक्टर अफ NCERT नि केम्पासनिसिम एबा NCERT निसिम आरो बे समाव बिथोन फोसावहरदों बे समाव CBSE नि चेयारमेननिसिम बिथोन फोसावहरदों बे समाव NVS एबा नवोदया बिद्यालय समितिनिसिम दैथायहरदों आरो बेनि अनगायैबो बे समाव बिथोन फोसावहरदों बे समाव केन्द्र बिद्यालय संगठन बिथांनिसिम बे समाव बिथोन फोसावहरदों बर' साबजेक्टखौ बे समाव थिसननायनि थाखाय बिथोन फोसावनायखौ नुनो मोनदों आरो बे समाव बिथोन फोसावहरदों दे NCERT बड' लेंगुवेजनि दे टेक्स्ट बुकखौ बे समाव साफायनो थाखाय बिथोन फोसावहरदों आरो बेनि अनगायैबो CBSE आव MIL साबजेक्टखौ थिसननो थाखाय बे समाव बिथोन फोसावहरनायखौ बे समाव नुनो मोनदों। बेनि अनगायै KVS केन्द्रीय बिद्यालय संगठननिसिम बड' एरिया एबा बर' एरिया थानाय जायगाफोराव बड'खौ फोरोंनो थाखाय बे समाव बिथोन फोसावहरनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो NVS नवोदया बिद्यालय समितिनिसिम बे समाव GNB आव बड'खौ MIL साबजेक्ट महरै थिसननो थाखाय बिथोन फोसावहरदों। बे बर' हारिनि थाखाय जोबोदनो गोग्गाथाव बर' हारिनि थाखाय बे सोलोंथाइ बिथिङाव आगानसे दावखोनायनि मोनसे माइल खुन्थिया होननानै जों बुंनांगोन मानोना बे समाव जे केन्द्रीय बिद्यालयफोरा एबा सोलोंथाइ आयदायाव बर' हारिया आगानसे दावखोनाय होननानै जों बुंनांगोन। गोलाव समनिफ्रायनो बे दाबिया दंमोन आरो बे दाबिया जाफुंसारनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो खौरां मोननाय बायदिब्ला बे समाव सैनिक स्कुलनि एन्ट्रेन्स एग्जाम बे एग्जामखौबो बे समाव बर' आयदाजों एबा बर'जोंनो एन्ट्रेन्स एग्जामखौ होनो मोनसिगोन होननानै खौरां मोननाय जादों एबा बेनि प्रसेसआबो सोलिबाय दं होननानै मिन्थिनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बे समाव CTET आव जे बड'खौ L1 साबजेक्ट महरै थिसननायनि जिखिनि दाबि दंमोन बे दाबियाबो जाफुंनायनि लामायाव होननानै खौरां मोननाय जादों आरो बेनि अनगायैबो बे समाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, तेजपुर इउनिभार्सिटि आरो आसाम इउनिभार्सिटि, दिल्ली इउनिभार्सिटियाव बर'खौ आयदा महरै लानो थाखायबो बे समाव खामानिया
गोख्रैनो सोलिबाय दं होननानै बुंनांगोन जे बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 10 फेब्रुवारि 2026 इं मायथाइयाव बे हादरनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो लोगो हमनानै बैफोर आयदाफोरखौ गोनां आयदाफोरखौ सावरायदोंमोन आरो सावरायनानै फिथाइ महरै बे समाव हादरनि सोलोंथाइ मन्थ्रिनिफ्राय थांनाय 24 फेब्रुवारि 2026 इं मायथाइयाव मोनसे बिथोन फोसावदों एबा बिथोन दैथायहरदों आरो बे दैथायनाय बायदि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदोंखौ जों बुंनांगोन।